नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। लोगोफोर, नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांजोब। दासिमबो नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ नायाखै, लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। बे भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों नों आंनिल'खा। बियो मोनसे रमान्टिक ट्रेजेडि शर्ट मुभि। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ दासिमबो नायाखै, अब्ला नायनो हागोन। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिमबो फुल आपल'ड खालामथ'वाखै। बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों बिस्टिराम, प्रबिन, फनिन, भितिका एन्ड अलंबार। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। नैबे भिडिअखौ बिथांमोना एसबि गल्ड प्रडाक्सन इउटुब चेनेलनि कमिउनिटि पस्टआव बिथांमोना पस्ट खालामनानै होदों दि बिथांमोना एसबि गल्ड प्रडाक्सन इउटुब चेनेलाव नैबे गोदान भिडिअखौ हगारा होननानै बुंदों। बिथांमोना मोनसे गोदान इउटुब चेनेल खुलिनानै नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन होननानै बुंदों। लोगोफोर, बिथांमोना जेब्ला बे भिडिअखौ आपल'ड खालामनानै होगोन, अब्ला आं नोंथांमोननि गेजेराव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। बेखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। लोगोफोर, नैबे भिडिअनि इनजियानो जादों बिहिम्बर आरो उरानि। लोगोफोर, नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों प्रदिप बसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन, एक्साइटेड जानानै नेनानै थादो। लोगोफोर, नैबे भिडिअनि स्क्रिप्ट डिरेक्सनानो जादों सुबुंसात बसुमतारी। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे एसबि गल्ड इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। लोगोफोर, बिथाङा फोरमायदों दि कमिउनिटि पस्टआव गावआ पस्ट खालामनानै होगोन होननानै। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। बेखायनो लोगोफोर, नोंथांमोना होनब्लासो मिथिगोन, बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामब्ला बयनिख्रुइबो सिगांसिन नुगोन। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै।